खुलुमबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि हरिगाव सातबिन्दो जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव फैगौ बैसाग दाननि 27 अक्ट' 11 मे 2025 इं खालार खालि स्रां स्रां लाइमोन हान्जानि बानजायनायाव खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दङ। बिजोंनो लोब्बा लाखिनानै बै सानखालि हारिमु मोनाबिलियाव आं बिग्राय ब्रह्मआ मेथाइ रोजाबनो थांगासिनो दङ। बेनिखायनो ओनसोलनि गासै आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै आंजों दान्दिसे बैसागु रंजानायाव रंजाफाफैनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।